नैबे न'खराव जिथु जाथाय जानाय बे दावगांबारि गोजौ फरायसालियाव फरायोमोन थाखो 9आव बिनि मुङा जाबाय मनिका बर' बिफानि मुङा जाबाय अजय बर' आरो बिमानि मुङा जाबाय रुपनि बर' दा हरखाब बिदि जागोन होनना मिथिया अजय बर'आ कम्पानियाव मावहैयोमोन मावहैनायनि जाहोनावबो जानो हागौ दा न'खराव रावबो गैया खाथि खाला बयबो दावराव जादोंमोन नाथाय बे मैदेरा उपद्रब खालामफुनाय समाव बिसोरो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारलांदोंमोन खारलांनायाव दख'ना गाननाय जुबुर जुथुरजों हयथ' मेरायनानै गोग्लैनायाव गाथारनो मोनहैदों आरो जों मिथिनायाव आरो जोंबो गैयामोन नालाय जिहेथुके दा बिदि होननानै जों कन्टेक्ट खालामदों आरो दा बेखिनियानो आं मिथिनाया बे बाथ्राखौथ' जोङो दिनै मास मोननै मोनथाम अनेक जायगा बे ओनसोलनि रायजो राजानि न' बां सिफायनायाथ' अनेक जागासिनो दं नाथाय दिनैसिमबो सरकारनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो होबथानाय राहाखौ नुवाखै आरो जिथिं थांदों निदानानो जाबाय थादों बिदिनो सोरनिबा बाख्रि सिफायनानै माइ जानाय सोरनिबा न' बां सिफायनाय बेबायदि घटनायाथ' अनेक जागासिनो दं आरो खिन्थु जों दिनैसिमबो फरेस्ट डिपार्टमेन्ट बा सरकारनि थरफनिफ्राय जों राहा लामा लानाय नुवाखै आरो बहायनो मास मोननै मोनथामसो जाबाय माथाम माब्रैसो मैदेरा थांलाय फैलाय खालामो जाय जेथिं थाङो बिथिं निदान जागासिनो दङ बेबादि जों थासारिखौ गाज्रि खालामगासिनो दं आरो दासान्दि दाथ' बगाजुलि ओनसोलाव न'आव थानोबो गिथावथाव फोथारावथ' माइ आबाद जेबो गैखायानो गतिके बिनि सायाव जुदि सरकारा एसे एक्सन लायोब्ला जों गोजोनगौमोन आरो रायजो राजाफ्रा बेखिनियानो आरो बेनिफ्राय माने जोंनाव बे थाखानाय जिथु केम्प बे केम्पनि थाखायनो जोंहा उपद्रबआ बारा जायो आरो हराव जोंनि रायजो राजाफोरखौ उपद्रब खालामबाय सानाव बहाय हाबना थाबाय मोनाबिलि जानाय लोगो लोगो ओंखारनानै न' बां बिदिनो खाथि खालानि न' बांफोरखौ सिफायगासिनो बिदिनो दुम दाखाल जागासिनो दं आरो ओंखायनो सरकारा जाहाथे बेखौ गावसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुयै जुदि थिरांथा खालामनानै जुदि बिसोरखौ बबेथिंबा साइडआव होखारनाय राहा लायोब्लाबो जों मोजां मोनगौमोन आरो बगा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनिनो सिङाव थानाय नैबे सोनाब सिमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि नैथि फिसाजो मनिका बर' थांनाय दिनै हराव 12:30 समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ गाज्रियै गाथारना गालांदों बिथाङा दावगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिमोन दा आनजादबो सोलिगासिनो मोनथिनाय बायदिब्ला आनजादा मैयासिम साननै थांबायमोन दिनैबो आनजाद दंमोन होननानै गाहाय फोरोंगिरिया नुजाफैनानै दानि फोरमायलांबाय दा खोब दुखु गोनां जादों दा मोनसे खोथा खावलायनो लुगैदों जे सासे फरायसुलि हिसाबै आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा दा आङो जायगानि जानानै सरकारखौ जि हायो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो सासे मोजां फरायसुलिमोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना जोंनो फोरमायदों दा जोंनि नैबे बगाजुलि एरियायाव फ्राय मैदेरनि उदखारा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों सिगां नैबे मास मोनसेसो सिगां बे बगाजुलिनि सिङाव थानाय सोरगोफुरि गामियाव सासे मानसिखौबो बुथारखांबाय बिनि उनाव नै आरो दिनै सासे मानसि बुथारनानै थांबाय आरो बेबायदिनो सिगाङावबो गोबां मानसि बुथारबोबाय मथा मथि बुंनो थाङोब्ला बोसोराव सानै
साथाम साब्रै बिसिमहालागै फुथारबाय थानायखौ जों नुबाय थादों। दा बिनि सायाव सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लानो हायोब्ला जाहाथे खोनानो मोन्दों जोङो माखासे मैदेरखौ नारगारग्रा माखासे मिसिनफोर बरनबाय। दा बेफोरखौ जोंनि एरियायाव सरकारनिफ्राय बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै जों सानदों आरो।